Hello, Anna. Hi. How are you? Sabzi. Mula. How are you? How are you? I'm fine. Not the video again. Yes, channel, my YouTube channel. Okay, Fine. fine. Okay, fine. Okay. एकदम गिदिर-गिदिरखौ नायनानै ला. गावनि बायदि फिसा नायनानै लागोन नालै. गिदिर-गिदिर ला. गिदिर लादों नै. गिदिर नायनानै ला जोंनि बायदि. बड़ा हरामी हो बेटा. आसोल गिदिर नायनानै ला. जाय मा होनो खुन्थाइ फिथाइ. खुन्थाइ. थालिर फिथाइ. बिलाहि. वाह, आपेल फिथाइ. बेखौ मा होनो? I am tomato. No, apple. This is apple. Do you understand, bro? Okay, bro. Okay, bro. Apple, bro. कौन है ये लोग? कहाँ से आते हैं? Samram. La, bro. Moजां. Mana आंनि favorite बुस्थुखौ नागिरनो जाया. Yeah, this is my favorite mosla. Nah, sakti mosla din. Nah, montek. Ya the kail adkem babe. Thap jam nahi yaar ni. Wah, nagra. Unla जायनोसै. लोगोफोर अनलाजों जाहैनोसै अनलाजों. Benar lain orang फाग्ला. मा जाया? Sini जायो. जाया. ना? जायालै. जायोलै. जाया. नै एसे भिटामिना. लागान. लानोसै. खाफालाव देनाय नायलाय खनसे. बिराद गोरालै. नै एक्स लानांगौब्रा खिया गोसोम जानायनि. खोनादों? नोंनि खिया गोसोम जानायनि आरो. सही पकड़े हैं. बेखौ बायनानै होब्रा आंनो. बेखौ बायनानै होब्रा. जानो. हाथाया. माथो बेखौलाय मोननै एसेखौलाय मा खालायनो लाखो बेखौ? जानो दा जानो. खाजि थालिर. बेखौ खाजि दा जानो. माथो खाजि जायाबा बेखौ? मा होनो जिंखा नङा थाइबें. थोद. फान्थावखौ लाया फान्थावखौ? फान्थावखौ ना? फान्थाव. इखौ दांनांलालै. लांनांला. लायबा इखौ लादो. Lama apa ini dia? Calon lo lan naik terni sampai ya? Ilur kusi. Bagaimana? Mandara mana kibra? Namanya asal. Yes. So? जिउ थिनबो फैदों आरो डाइरेक्ट मैगं लांनो फैखादों. मैगंआवहाय माबायदि बुल' जाजोबदों. थैगोन बिदिबा. टाइमखौनो मोना ना. दे थिग नङा. लोमजागासिनो दं लोगोफोर. बेखौ सबाव दंबायो. मेगनाबो नै गोजा. भिडिअखौ फुल नायजोबनांगौलै. भिडिअ बानायग्राया बिराद इन्टारेस्ट नाङो. लोगोफोर अननानै बर'नि फिसा होननानै सापर्ट खालामना आरो. एल्ला काउन्टिं. सिस केमेराबो नुगासिनो दं सोर मा मावदों. भिडिअ रेकर्डिं एनी प्रब्लेम? प्रब्लेम ಇಲ್ಲ. यूट्यूब चैनल माय यूट्यूब चैनल ना वीडियो என்ன நாம பேரு இது பேர் என்ன அவரக்கா? नहीं your name என்ன நேம்? டேவிட் பில்லா. बेबी டேவிட். डेविड बैग एंगड़ा बैग This is mama. Mama. Bhaskaran. Name? What is the name? Sir? Bhaskar. वीडियो बोल रहा हूँ YouTube going. यूट्यूब लगे पूरी जाम आंगरा अपने माक लाइक करो मामा
जोंना मनाया फाग्लासो बस्थासो आलु नायदो बेसे बुरजा मैगं लायो न'खै जोङो मनाया जायालै सोबाव गासिबो ओइ थाइजौ मानो जानांगौ दा सोलायथां मा ओइ पकड़ Oke, habis 3 kali ya? 3 kali. दोनलायबाय गोदान हमलायदो हमनानै होनांगौ Ya, mulai kalau pura. Mulai kalau pura. Mana ya, Ma? Boleh dah. Mulai ye. बिनो माबा मा होनो खफ्रि माइ मुला 90 ฮ้ย सासेनो माखौ खनायाव मा नागिरगासिनो दं बेगा माबा हख'ग्रासोलै बियो खोमोन ओरै खोमोन गाहायनि हख'ग्रा ini मैगंफोर गैया जाबाय सिबाव सोर जागोन नोंनावथ' गोसोथोनायबो गैया गोसोथोनाय गैया मा जाखो Apa itu kira? oke Mango. Mango लागोन नामा? Kayak setutnya Itu mana ya? Itu mana? Hijau Mana? Ada ganja. Kondas kata Tahu kan apa? Kurang dong. Nama. Ini udah pemuli kan? बिराद बुरजा बुरजा लाखायो जोङो एकदम जाख'लायनो हायो Udah pertama. Oke? oke Baca apa? Baca oke? बानलु लायाखै नामा Bandung kuda Tahu gitu. ban medali बानलुखौनो लायाखै ha Ya, itu tuh baik oke. oh बानलुखौनो लायाखै Bandung lebih leh Apa tanji? Kalau बै कुले माने लायो कुलाय गालु जागा murah. थोद जाम्बा बिदि नङाबा ओंख्रि जाया मिथिबाय गालु जागा जायो दालियाव जिरासो लानांगौ बेथ' जिरा दा बेखौ जिरा होनानै लोगो पासफोरन सियो पासफोरन जायो पासफोरनखौनो जागोन जोङो जिराया फिसा फिसा गालु जाग्रा Hari masalah apa deh? मैगंखौ जानांगौ Masalah apa deh? Mahal semua. बै साबोनफोरखौ मानो लासोखो Nah, सुनो siapa ya? Ilah same tuh nah. इ साबोनफोरखौ मानो लासोथो दा सेम सेम Nah, lihat kan? नायलाय बेफोरो साबोनखौ लाखानानै डाबल डाबल मानो लाखो एफा बुरजा बेयाव लाखाबाय बेखौ लाखानानै मानो लाखो गिदिर बेन्दा Itu apa pakai dia deh? गिदिरबा खनसेनो फोजोबखायो फिसा फिसा मोजां Tidak oke pak. Oke. Roti habis cut aja. Mana? Oke pak. Anda? Halo nak?
Personal lan nama berapa? Hello, sir. How are you? Video recording. हाँ ड्यूटी से अभी आया है दे सकते हैं हाँ ड्रेस भी सेंस करने के लिए नहीं मिला ऐसा ही आ गया सब्जी लेने के लिए हाँ टाइम नहीं मिल रहा ना यार हम मैगी होगा ये कैसा ताज़ा है क्या हाँ मैगी लाइव चल रहा है क्या लाइव नहीं वीडियो रिकॉर्डिंग mana? Saya kasih racun juga pak. Hari ini pesan kasih. Kalau juga minggu mana Ara 1621 6 12 साई बाबा का लकीर अंदर संतर का लकीर अंदर Lamar sih nama biku, lo apa? Kamu kamu jangan terus. Mana? Ya, kaya, baru buara. Ayam berapa? Itu tidak apa dia? Party. 40 rupees ah. Sersa jaga nikule. Oke sih. Oke wah. Itu tidak apa dia? Sersa jaga. Ada garuk sister. Ya. Papor. Papor jawa papor lagi. Eh, naik video pura. Oke. Ini takali itu nalar. Personal this is. Personal lah. Yes. Oke. Bisa nanya? Solis ka. Lada lah mesti dirolai namanya. Sana ba puisa puro. Ah, saya di sini. Sersa jaga. Gak papor jawa. Kapur nungali bawa suruh si Bisa lebih nama. dor kau tindak. Ya harus situ ada kalau. Harus cara boro harus sih. Lor kesek pan? Hah? Ya lor kesek pan? कैसा हाँ theatric भैया 1 2 3 Oke. 10 बजे ओके Balance. Tell me. come on share Like. like Very good. okay Going ah? Next time 10 rupees. Okay, balance. okay हाँ Logofer, videoखौ माबायदि मोनदों? नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालाम, शेयार खालाम, कमेन्ट खालाम. साबस्क्राइबारानो जाथ्रालै आंना. टाइम मोनाबाबो न'खाय आङो भिडिअ लाबोबाय थायोथ' लोगोफोर. टाइम मोनाबाबो भिडिअ लाबोबाय थायोथ' आङो. ओंखायनो नोंथांमोना एसे सापर्ट होनांगौ आरो आंखौ. अननांगौ माने दै. ओंखायनो साबस्क्राइब खालामथार. कमेन्ट खालामबा भिडिअ खालामग्राया बिराद मोजां मोनो. आं बिराद मोजां मोनगोन आरो. कमेन्टबो खालाम, शेयार खालाम.